हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय दिनै माने आङो न' लिरनो नागिरदों नालाय ओमफ्राय मारामा हालायना फैदों आरो आं रायनानै हा रोगानो थिनदों ओमफ्राय जावहैगासिनो ओमफ्राय आंखौ दिनै बिराद गाज्रि प्रेंक खालामबाय बियो आंखौ जि गाज्रि गिखादां आयौ ओमफ्राय मैया बियो दिमाकुसियाव थांदोंमोन नालाय मिटिंआव ओमफ्राय फैनानै मोनायाव बियो आंखौ बिदि होनना बुंफैलायो आरो नोंनो आं सारप्राइज लाबोदों जानोलाय दिनै खोन्थाया आं गाबोनसो खोन्थागोन जालायबावो ओमफ्राय आं सानदोंमा है फोथाया आं बिनो थगायदोंसो खोमादां होनना सानदोंमोन आरो ओमफ्राय दहाय फुङाव मा जाखो आं फिसाजोनि आं दुगैनो नागिरदों आरो ओमफ्राय फिसाजोनि लंपेन्टखौल' लायनो होदों आरो आङो गानग्लिनाय मैयानि जि गाज्रि माबा लेथ्रा दङ थांलायना फै आं सुखानोसै होननानै लायनो होबाय ओमफ्राय लायनायाव मा खालामखो बियो न' सिङाव हाबनानै केमेराखौ बियो भिडिअ खालामखुमाना दोनखादों आरो ओमफ्राय आंखौ गाबज्रिहरफ्लाबाय गाबज्रिहरनानै ओमफ्राय आंलाय मा जाखोसो नंदों ओमफ्राय जि गोसा गोसा गाबज्रिहरफ्लाबाय थालायबावबाय बिना ओमफ्राय आं फैबा बोरो जाफ्लाबाय आरो फिसाजोनि लंपेन्टखौ ओमफ्राय नै बिलाय होनबाय आङो गोदोनायाव होना होबाय जा गिखादां बेखायनो गावखौबो दायो आं सिगियैनो रहा जावगासिनो Bang. Manchi bukan orang. Bisa deh. Manchi bukan orang. Bisa sekali. Nungan itu deh dia pergi ya. Bapak saya sudah mulai dengan आं बिराद गिखायो बे जिबौखौ लबारनि जिबौखौ सोरबा मा होनो बे गारियाव लायोना ओमफ्राय नुबानो गिखायो आंखौ दिनै बिराद गाज्रि सिगिबाय आरो ना गोसोआव थाखाबाय आं सोरबा जुदि गिख' मानसिनाव बिदि अख्रा सिगियोबा माने गिख'फोरा बिराद बोरैबा मोनो आरो फिसाजोआ बिरादखा सैथानखा गाफ्लायसो बियो नाय फिसाजोआ ससमा गानलायलायनानै माबायदि नै दाउखि एवखांग्रा हासिब लालायलायथारदों सिबनो थाखाय नै बा बिमाया मावलायथारनांलालै बा हा लायलायथारलायबावदों सानजों लायद' हाया लायद' माव दानिफ्रायनो सोलोंखानांगौ थांद' थांदो लायद' हनै मामा थांसिनो हनै थांसिनो फैद' जेजे दोनदो आं थांसै नै ससमा गानसां नै गानबाय आं लोगोफोर ससमाखौ धनेसखानिखौ कैसा लगा मजाक बैगन आयै अबाव गालना गोलैखो नै हाब्रुआ मानोथो खारबोनाय नोंलाय सोलायदो गस्लाया सोलायदो जाव इसिबां खारखुमानानै थाहैदों खननै लांफैगुलायबाय जोङो धनेसखा जों जि हमफायो फिसाजोआबो बाल्थिंखौ हमफानो मोनाबा मा नों जावना इथिङाथ' लाजाखाया मा बुस्थु मोजां मोनथारदों माथो मा गाननानै जावनो मोजांथार ओरै फै धनेसखा ओरै फै इस गाबनानै जाबायबो दं माथो नों थिखो आं थिखोनो हाया जाखाबायदां खनसे लांफैना होबावो समाव गानबावो नै हिरा हरनायसोमोन धनेसखानो नङाबा फैदो
जि मावथिहाय बिबैया जेरै मावो बेबायदि मावजोबो इसर दाखोर दाला बुथुमजोबो गुरैनानै कनिष्काया हालायनो नागिरदों आरोना दायो न' लिरनो थाखाय बाबाय इथिना हरलाय कनिष्का नै इथिना हर नै नै अमा जोंहानि अमा मोनामोनलै अमा खि मोनामो मालाय अमाखौ नांहैलायबाव अबाव बे आव होनजायो नामा नोंजों थां लायदो हाया जावहैदो थां ओइ ओरै फै आइदिनो फै ओरै फै